फार्स्टआवनो आं बुंखागोन नैबे भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोना बिथांमोना दानाय आरो स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरो जायफोरा नायथारनो मोजां मोनथारा नटिफिकेसन जायफोरनाव थांबाय थायो बिथांमोना आनफल' खालामना दोननो हागोन बाय लोगोफोर एक्चुअलि इलेक्शनफ्राबो जोबस्रांलायनानै थांबाय ना जोबस्रांलायबाय बा केम्पेइन खालामनाय जोबस्रांबाय बिदिनो फिसा फिसौ बहाबा जायगा जायगा सोरबा सोरखौबा होसोनाय सोरबाया दिनै सोरबा बिमा माहारि बेफोरखौ बुनाय ना बेफोरबायदिखौ जों नुलायनो मोनदों जिखियानो जादोला इलेक्शन समाव एसे एनै सोरबाया सोरखौबा बुगोन सोरबाया सोरखौबा गारि ग्लास खुबैगोन सोरबाया सोरनिबा न'खौ ग्लास खिरखि बा बायदि रोखोम बेफोरखौ खुबैलायनाया जायो नाथाय जायो होननानै जोङो अभारद्राय खालामोब्ला बियो नांगौनिबो बारा जायो आरोखि थ' बाथ्राया आं नैबे मोनसे बाथ्राखौसो गोसोखांदों मैया स्टेटमेन्ट होदों जोंना बिथां UPPL आव साननैसो बनसु आफादाव फरायसा आफादाव थानानै बनसुनि अनला ओंख्रि संनाय बा सबायजों दाउजों संनाय ना बेफोरखौ टेस्ट खालामखांनानै हयतोबा बियो बावहाय टेस्ट मोनासै अनला ओंख्रिनि टेस्टआ माबायदि सबायजों दाउजों संनाय टेस्ट बेफोरखौबो मोजां मोनजायासै ओमफ्राय बिनि उनावहाय बायदि रोखोम ना संनाय बेफोरखौ टेस्ट मोनासै फरायसा आफाद बनसुनिफ्राय बिनि उनावहाय ओरैहाय जोंनि दा खुंथायाव थानाय UPPL हानजायावहाय थ्रोबनो बारसनहैदों भिडिअखौ एसे ससे नाय बिथाङा जेब्ला नैबे बनसु फरायसा आफादाव थायो अब्लाना बिथाङा नैबे दा जाय खुंथायाव थानाय जोंनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनि बाथ्राखौ मा फोरमायदों बिनि उनावसो आङो माखासे बाथ्राखौ एसे होनि नैबे मोनसे गाबा बिथांनिया खाराखै आं एसे दामनि नायग्रोदो प्रमद बर'आ बुंदों जे BTC आव पिस फैबाय बयबो माने खामानि मावनो हागोन नाथाय जोंनि जा फ्रीडम अफ स्पिच बेखौ मानो खोमानो नागिरदों दिनै एसे लाजिनाय मोननांगौ आं खावलायगोन मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथां नोंथाङा नोंथांनि सैमा फाग्ला IT सेल बिथांमोनखौ कन्ट्रल खालामनो नाजानाया मोजां होमबाथ' मानसिफोरखौ नोंथांमोना सिनायखाबाय बा नुबाय आं बिथांखौ इनसाल्ट खालामनो सानाखै गोरों साननैसो पर्टेल सालायदोंमोन मोजां सालायदोंमोनबो ओमफ्राय माखासे कुइसनफोर माखासे सोंथिफोरखौ मोजां सोंथि खालामदोंमोनबो आरो माखासे कुइसनफोरखौबो मोजां खालामदोंमोनबो खोनानोबो मोनदोंमोन जों निउज पर्टेलनि बिगोमाफोर एसामिस निउज ना बिथांमोनाबो बुंलायदोंमोन बर'नि गेजेराव सासे मोजां रिपर्टार ओंखारदों बे आरोखि मोजां रिपर्टार ओंखारनांगौ बिथांमोना बिराद सापर्टबो खालामदोंमोन बिथांनि सायाव बिथांखौ गनायदोंमोनबो आरो रायजो राजाया बिनि माखासे कुइसनफोरखौ ना सोंनायफोरखौ जोबोद मोजां मोनदोंमोन आंबो एक्सेप्ट खालामदोंमोन जुदि जोंनि बर'नि गेजेराव मोजां बेफोरबायदि रिपर्टार जुदि ओंखारोब्ला माने मोजां जागोन सोरबा BPF-नावबो बियो थांनानै कुइसन खालामनो हाहैगोन आरो UPPL आवबो थांनानै मोजाङै कुइसन खालामनो हागोन बाथ्राया जाहैबाय मा उनावहाय खोनानो मोनफिनबाय मा बायदि रोखोम XYZ सो खोनानो मोनफिनबाय बनसु हाबबाय गोबां बिबानबो लाना बायदि रोखोम बाथ्रा बुंहैबाय थाङै थुङै जाहैबाय मा उनावहाय सोरबा बिखौ बुखो बा बुखोना माखो आथिंबो एसे बोरैबा एक्सिडेन्टजों माबा मोनसे जाथाय जादों होननानै जों खोनानोबो मोनदों मुखेसो दै जों डाइरेक्ट आं मेगनजों नुथाराखै बा माबाथाराखै मुखे जोङो बयनिबो फ्राय खोनालायनायखौ जों नुनो मोनदोंमोन सोरबाया बिखौ मोजां स्टेटमेन्ट मोजां निउज पर्टेल दामनायखाय गोबाङानो मेगन होदों नोजोर होदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलांबाय थानायखौ जों खोनानो मोनदोंमोन ब्रायनो जादोंबो जानांगौ बिनि उनावहाय बनसुनिफ्राय गेप्स थाबाय मा जाहोननि थाखाय गेप्स थाखो बेखौ जों बुंनो रोङा गावसोरनि व्यक्तिगत बाथ्रा बियो आं बुंनो रोंला बेखौ बिनि उनावहाय आरोबाव जाफिनबाय मा बनसु साननैसो थानानै फिनज्राबनो बारस्लायफिनलायबाय
हयथ'बा बिथाङा बनसुनि आं दहाय बुंनायफोर बायदि अनला ओंख्रिनि टेस्टखौ मोजां मोनजायासै, सबायजों दाउजों संनायखौ टेस्ट मोनाखै, संख्रि नाङाखै, हयथ'बा बानलुआ बारा जादों। बे हिसाबै बिथाङा नाफाम संनायावबो नाफाम बाथोन बानायनायावबो बिथाङा हयथ'बा संख्रिया बारा जादों, हयथ'बा बानलु माबा मोनसे बारा जादों, बेखौ टेस्ट मोनाखै। बिनि उनावहाय फिंज्राबनो पलिटिक्सआव डाइरेक्टनो हाबखाथारबाय आरोखि उनावहाय UPPL हान्जायावहाय। आंहा बिनि हाबनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। बयहाबो बे गणतन्त्र देशआव सोरबाया BPF खौ खालामनो हागोन, सोरबाया UPPL खौ, सोरबा कंग्रेस, सोरबा BJP, बायदि रोखोम जोंनि इन्डियायावनो गोबां पलिटिकेल हान्जा दङ, बेफोराव जगदान बा हाबनोबो हायो, सापर्ट खालामनो हायो। बे बयनिबो मोन्थाय दङ हिसाबै बिथाङा UPPL खौ चइस खालामबाय हिसाबै थांबाय। थिगै আছে, आं मानिबायबो, थांदों पलिटिकेल हान्जायाव बा UPPL हान्जायाव एसे हेफाजाब होदों, एसेब्लाबो खामानि मावनायनि सायाव हेफाजाब होदों। दाना फैयै फैयै नै ओरैबायदिसो जाहैबाय दाखालिहाय दावराव देख्रेब सारा मोनसे स्टेटमेन्ट होदों, बिनि सायाव दावराव देख्रेबखौसो नोजोर होलायबाय दाना। मा होननानै बुंगोन, दा गावनि थानायानो खुनु स्थाय गैया बा गावनि मोनसे आगान होनायानो मोनसेबो स्थाय गैया, बेफोरबायदि आरोखि। थ' बेफोरबायदि मानसियासो जोंनावहाय गोबां मानसिखौ बैखौबो सोंखारिलायनायखौ जों नुनो मोनो। खिन्थु बिथाङा जे बेसेबां क्लिनार ना, मालायखौ बिराद बायदि रोखोम बाथ्रा बुंदों। बिथाङा माने नैबे UPPL हान्जायाव थानानै बा दावराव देख्रेबनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। जिहेतु दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होनाय ना, जायफ्रा दाखालि क'क्राझार टाउनाव लैहोर गयारिखौ बा बुनायखौनि सायाव मोजाङै फोरमायनायनि थाखाय बा केस होनायनि सायाव फोरमायनायनि थाखाय बिथाङा हयथ'बा बिथांनि सायाव एसे माबा जादों। हयथ'बा आरो दावराव देख्रेब सारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, अनलि दावराव देख्रेबल' नङा, गोबां दैदेनगिरिफ्राबो दुखु मोनदों आरोखि बेफोरबायदि। थ' बाथ्राया जाहैबाय बिनि सायाव माखासे खेंफोरथि होनायनि सायाव ना, बिथां रुंगुल बर'आ दावराव देख्रेबनि सायाव गोबां सोंखारिदों। गाव बेसेबां साफा बा गाव बेसेबां हयथ'बा बिथांमोना नैबे थांनाय इलेक्सनाव, नैबे क'क्राझार लकसभा इलेक्सनाव जोङो बा बिथांमोनखौ बा देरहागोनखौ रोखा जों रावबो बुंनो हाया। आं देरहागोन बा बेबो देरहागोन बा बेबो देरहागोन, बेखौ आंबो बुंनो हाया। रायजो राजाया दिनै सोरखौ मदद खालामदों, सोरखौ आंगोसिनाव लुबैदों, बेखौ लुबैनानैसो दिनैहाय भट होगोन। रुंगुल बर'नि बाथ्राखौ गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आङो, गोबां बाथ्रा बुंनोबो सानाखै। बिथाङा जाय पलिटिक्सखौ हान्जाखौ सापर्ट खालामदों, बिथाङा गावखौ एसे दांनानै नायथों। बयबो गावनि गोरोन्थिखौ नुलाया, आंबो आंनि गोरोन्थिखौ नुलाया ना, आंबो आंनि गोरोन्थिखौ नुवा। बयबो सानो ससियेल मिडियायाव जायफ्रा बाथ्रा बुङो, गेजेरनि जानानै बाथ्राखौ बुंनांगौ होननानै बाथ्राखौ बयबो बुंलायो। नाथाय माखासे बिथिङाव जाय मानसिखौ गासैखौबो बुंजोबनो हाया, जायखौ मोजां मोनाब्लाथाय मोना, बे आरोखि। आंनिया जायखौ सैखाथारा। जेखियानो जादोला मानो रुंगुल बर' बिथांखौ आं बाथ्रा बुंनो लुबैयाखै, गोबां बाथ्रा। बिथाङाथ' जोंनिख्रुइबो पलिटिसियान, गोरों गोरा, सिन्था खालामनो हानाय गोरों मानसि। बिथाङा गावनो बिथां प्रमद बर' सारनि बिसिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। जों जोबोद दुखु मोनदोंमोन बे समाव। सासे दैदेनगिरिनि हिन्जावखौ बिसिखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा पार्लाराव सोनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन बियो। बिनि बिथिङावबो जों जोबोद दुखु मोनदों। जेबो बुङाखै, नाथाय बुंफिननो गोनां जादों दा। गाव प्रमद बर' सारनि बिसिनि गथ'खौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन बै समावहाय। बबे स्कुलाव फरायदों, प्रमद बर'नि बिसिया बबे पार्लाराव हाबो, बेफोरखौ लानानै बाथ्राखौ बुंदोंमोन। जों नाथाय बेफोरबायदि सोरबा पलिटिक्सआ बियो गुबुन पलिटिक्सखौ खालामथों, बिनि फिसायनि बिसिखौ लानानै बाथ्राखौबो, बिसियाथ' बियो सासे MCLA बो नङा बा माबा मोनसेबो नङा ना, बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै बुङिया एसे मोजां जागोन होननानै आं सानो। उसुबिदा खोनायो जों सोरबा सासेनि बिसिखौ लानानै जुदि बुङोब्ला एसेब्लाबो उसुबिदा मोनो। जाय हक, आं नैबेखिनियावहाय रुंगुल बर'आ बै समाव जाखिनि बाथ्रा बुंनाय, बै सिगाङावनो एसेब्लाबो बाथ्राखौ खोनाखाबाय जानांगौ। आं बिनि सायाव बाथ्राखौ बुंनो सानासै। दाना फैफिनदो नैबे बिथां फरायसा आफादनि बाथ्राखौ एसे बुंनो लुबैदों आं माखासे। बिथां दिपेन बर'
फरायसा आफादनि दैदेनगिरि जों हारिनि थाखाय गोबां सिन्था खालामो बिथांमोना हारिनि खैफोद आफोदाव बिथांमोना गसङो हारिनि दुख सुखफोरावहाय बिथांमोना गसङो नाथाय नै बावहाय आं लुबैदोंमोन जोंबो लुबैदोंमोन एज ए होल बर' रायजो राजाफ्रा दा इउपिपिएलनि सापर्टारफ्रानो बेफोरबायदि बाथ्राखौ माखासे बुङो इउपिपिएलनि कयेकजन दैदेनगिरिफ्राबो माखासे बाथ्रा बिथिङाव ओरैबायदि बाथ्राखौ जों बुंनायखौ खोनानो मोनो फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना एसे निउट्रेलाव थायोब्ला मोजां जागौमोन मानो बेफोरबायदि डाइरेक्टनो सापर्ट खालामनो ओंखारखो नै बेफोरबायदि बाथ्राखौ जों सोरनोबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे बिथिङाव जों खोनानोबो मोनो नाथाय बिथांमोना डाइरेक्टनो बे बाराव जों एनडिएखौ सापर्ट खालामनाय जागोन इमप्लिमेन्ट खालामनायनि बिटिआरनि एकर्डखौ दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय नाथाय दिनै जों गोजोन गोरोबथाया एकर्डा जुदि जाबायब्ला बेखौ जों सापर्ट खालामलायनायनि बा गोनांथि बा मा आं बेखौ साननाय फैदों आरोखि आंनाव सोर मा सानदों साना बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु खालामाबा मोजां जागौमोन नामा एज ए बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना दिनैहाय बर'नि जाखिनि बिथांमोना दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआव अन्तत मेट्रिकआव नाम्बार 1 टपआव लाखिनो हादों खनसे नङा खननै दिनै सोरबा सासेनि बिथांमोना दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि फरायसा आफादगिरिफ्रा ना नैबे मा होननानै बुङो आबसुनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना हराव मोनायाव बै मेट्रिक आनजाद केन्डिडेट जायफ्रा मेट्रिक आनजाद लिरगोन बिथांमोननि न'खराव थांनानै बुजायहैयो बेफोर बिथिङाव आं मोजां मोनदों बिथांमोननिखौ थिगैनो दङ नाथाय जोंनि नैबे पलिटिकेल हान्जायावहाय डाइरेक्टनो खालामाबा हामगौमोन नामा बे मोनसे साननाया फैदों खारन बिथांमोना जोंनि बर'नि माबा मोनसे जाथाय जाब्लाबो आबसु नांगौ जायो जों सोरबा न'खराव माबा मोनसे जादोंब्लाबो जों आबसुखौ नांगौ जायो न'खरनि प्रब्लेमखौबो सिफायना होनो गोनां जायो माब्लाबा बिथिङाव फरायसा आफादफ्रा ओंखायनो जोंनि गोबां हारिनि अलखद समाव बा हारिनि खैफोद समाव जों बर' जाथिनि खैफोद जेब्ला गोथौ हाखराव गोग्लैगोन अब्लानि समाव जों फरायसा आफादखौबो गोनांथि जायो ओंखायनो जों एज ए होल रायजो राजाजोंनो जों सोरबा बिपिएफनिबो जानानै माखासे बाथ्राखौ बुंनोबो गोनां जागोन माब्लाबा इउपिपिएलनि जानानैबो बाथ्राखौ बुंनांगोन कयेकटा बिथिङाव जेननोखौ लानो नागिरा फरायसा आफादफ्राबो बे बिथिङावबो माखासे फरायसा आफादफोरखौ कयेकजन दैदेनगिरिफ्रा बा सोरबा दैदेनगिरिफ्रा माखासे बिथिङाव बुंनो गोनां जादों थ' भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दिनैहाय फरायसा आफादफ्रा जुदि आंनि बाथ्रा बुंनो जुदि दुखु मोनदोंब्ला बे बिथांमोननि बाथ्रा थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि